Hello guys, गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांदो। ओमफ्राय नै दा जोङो हाजोआव बेरायनो फैदों आरो ना दफ्लानाव फैदों जोङो। थांगासिनो नै थांबाय दं अखायाबो फ्रि हागासिनो। ओमफ्राय अखा हादों नालाय जायगाफोरानो हाखर हाला दैस्लुं जाजोबना दं आरो ना लोगोफोर। नै दैयानो जि बुरजा माने दैस्लुं जाजोबना थायो आरो ना हाजो जायगा नालाय। ओमफ्राय गारिफोरबो थांलाय फैलाय जायो नालाय ओरैबो हाग्रा गोजा लोगोफोर। नै एकदमबारे नै दैस्लुं जाजोबनाय आरो जायगाफोरानो। ओमफ्राय दा बेफोराव माबा मोनसे खावला नुजाना बावजों खारगोनथाय गिलुं बालुनो ओरैबो हाग्रा खारनोनो जायगा गैखाया। रायजो माखाया नै जोंना फेनलाय नै थिफ्लियाबो मालाय थाबायनो मोनैनि जि दाय नांबाय। ओमफ्राय नै थाबायगासिनो फिसाफोरासो एकदमबारे थाबायनो हाब्रुबा। ओमफ्राय ससे हाजोसिम एसे हाबहैबावनो होननानैथ' थांनो होननानै लिंदोंमोन। ओमफ्राय जोङो थाङालासिनो गिदिंना फैफिनबाय आरो जायनि न'आव फैदोंमोन इनि न'आव थांसै। माने अखाया ओरैनो गोसोम जाबोजोबदों आरो ना साथाबो गैया माबो गैया। ओंखायनो दा गिदिंनानै फैफिनबाय आरो साथायानो गंसेल' मानसिफ्रा एफा बुरजा मायाव हाबनो होनना। ओमफ्राय दा गिदिंनानै फैबाय गिलायलाङोना बेफोरबायदि हाग्रा सिङाव। ओमफ्राय नै जोङो दा दफ्ला लोगो लाहानाव हाबफैदो आरो ना जंगलबारिसो लोगोफोरनो गिलु बालुनो नै एखे ओइ हाजोसो आरो ना हाजो सिङाव। ओमफ्राय दायो माबा मोनसे खावब्ला नुजाना होबा अबेखैसो खारगोनथाय। ओमफ्राय नै दा थांबाय दं लामायाबो नै हरफोराव माबायदि थागोन। आयौ मायाबासो माथरग्रोदो सैमायासो माथरग्रोदो बाला गिलु बालुनो। ओइ बांद्राय सिगां खारखानाङा ओइ खारफिनलांनो नांगौ आं बिदिबा। सैमाया सोंदों आरो ना ओइ माला ओमफ्राय फैदोंना फैयाखै मालिकआ? दहैनो होनांगौ पलिखौ हरखाब्रा इसिङाव मा दं? मा होनदों? फाइनालि जों दा नै लोगोफोर गिदिंबोफिनबाय आरो ना। नै फेनला एकदमबारे उन्दुजोबनानै मोब्रा जाजोबना फैबाय गथ'फोरा। ओमफ्राय नै फिसाजोखौ फाहामनो बानानै बिफानो हरथ'बाय आरो ना आं लोगोफोर। बालायलांबाय आथिंफोरा सालायलांबाय। ओमफ्राय नै आंना खानायफोरानो जुब्रें जाजोब्बाय आरो। ओमफ्राय अखानि थाखाय लोगोफोर भिडिअखौनो लानो हायाखै जि अखायानो सानसे हाखायो आरो। ओमफ्राय फ्रि गारनोनो हाखाया ओंखायनो भिडिअबो लानाय जादिया। ओमफ्राय दा बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन।